खुलुमबाय आंनि नामा रबिराम नार्जारी आरो आंखौ राजखान्थि नार्जारी नामबो मिथियो आं गुमानिनो बे 2 नं गुमा सैथुपुर बलंजरानि आंनि जोनोम जायगा दा नोंथांमोन खौ गिबियावनो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय धन्यबाद खालामदों नोंथांमोनखौ बेसिम सफैनो हानायनि थाखाय जे नोंथांमोना जोंनि गोसोनि साननायफोरखौ प्रसार खालामनो थाखाय जोंखौ हेल्प खालामनायनि थाखाय जोबोद धन्यबाद जों दिनैबाव जुथुमनायनि गुबै जाहोना जाहैबाय जों दिनै मोनसे गोसोआव गाबखांनाय मोननानै दुखु मोननानै खुद्रि सारनानै जों बावहाय जुथुमनाय हाबाफारि लादों बेयो जाबाय जों APB दोलोनिफ्राय अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डनिफ्राय जोङो गसाइगाव जिल्लानि सिङाव गुमा 2 नं गुमानि आन्दाराव जोङो दा जुथुमदों बेवहाय जों सारियाव जों जिरायनानै दङ आंजों लोगोसे जोंनि जेनेरेल सेक्रेटारि अर्गानाइजेसनेल गसाइगाव जिल्लानि आरो ओरै दङ जोंहा गुमा ब्लकनि प्रेसिडेन्ट गुमा ब्लकनि सेक्रेटारि आरो ओरै दङ जोंहा सेन्ट्रेल इउथनि AGS आरो जोंहा मेम्बारफोर दङ आरो जोंहा प्राइमारिफोरनि जों गोबां प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोर जों बाव जुथुमदों आरो जोंनि गोबां हार्डक'र जोंनि सोद्रोमाफोर जों बाव जुथुमदों गुबै जाहोनानो बेनो जों मोनसे खुद्रि साननाय जों फोसावनो दिनै जों रेडि जादों बेजों लोगोसे जों रिजाइनेसनबो जों दिनै साबमिट खालामगोन नोंथांमोननि बे मिडियानि थ्रुयै आंबो आंनि रिजाइनेसन पेपारखौ नोंथांमोननि अनलाइननि बे नोंथांमोननि बे मिडियानि थ्रुयैनो आंबो नोंथांमोननि थ्रुयैनो आं फोसावबाय जे आंबो दिनैनिफ्राय बे APB दोलोनि सोद्रोमा नंला मानो होनबा बेवहाय जोंहा थानायनि जेबो मोन्थाय गैया जाहोना जाहैबाय बेनो जोङो APBखौ 2025नि जों थांनाय एप्रिल दाननि 2 थारिखआव जों बेखौ दादोंमोन बे दानाय समाव जों गोबां जों सिन्था धारा लानानै जों खोथा लालायनानै जों दानाय जादोंमोन नाथाय बै समफ्राव जेरैबायदि जों खोथाजों जों दादोंमोन जों गोबां गोसोआव जों खुसि मोनदोंमोन हय नंगौ बे APB हान्जाया थारैनो जोंनि BTC ओनसोलाव मोजां मोनसे परिबेस लाबोसिगोन होननानै जों सानदोंमोन नाथाय जोङो दिनै नुनो मोनदों जोङो बेबायदि परिबेसखौ जों नुनो मोनाखै मानो होनबा जों बे APB दोलोआव थानानै जों जेबायदि जोङो बे ओनसोलनि जोंनि कर्मकर्ताफ्रा जोङो बेनि सोद्रोमाफ्रा सान हर जों दुखु खस्थ' लानानै जोंनि खामानि मावनायनि सायाव जोंनि दैदेनगिरिफोरा जोंखौ नुसनाखै जोंखौ ओरैनो आन्डारस्टिमेट खालामनानै जोंखौहाय बायदि बिथांमोना बुङो आरो सोरनिबा थुनस्लायनाय सोरनिबा गावखौ अनजानो लुबैनानै भाषा बुंनायावनो बिथांमोना गलिनानै गोदाव सोराव आननेसेसारि गावनि सोद्रोमाफोरनि गेजेराव आननेसेसारि खोथा बुंनायखौ जों मोनदों दिनै जोङो बहुद जों सैज खालामबाय जों गोबां डिप्राइभ जानायखाय जोङो गावखौ सैज खालामनो हायैलाय जोङो बिनि सिगांबो जों बिभिन्न माबाफ्राव थानानै जों बिदि डिप्राइभ खालामजाखानायखाय जों दिनैबो आरो नैबे गोदानै दाजानाय APB हान्जाजों जों आरोबाव डिप्राइभ खालामजानो थांनायखाय जों दिनै गावखौनो जों सतर्क खालामदों जों दिनै नुनो मोनदों दिनै फैनोसै दिनै जों एथ' दुखु खस्थ' लानानै जों बे गुमा ओनसोलखौ जों एथ' मोजां खामानि मावनानै सान हर मावनानै जोङो रायजो राजाखौ जोङो सतर्क खालामनो हादोंमोन जों सांग्रांथि लाबोनो हादोंमोन जोंनि ओनसोला गुमा ओनसोला बहुद गोदोसोनानै थानाय एलेखा बे हिसाबै जों रायजो राजाजों बहुद मत बिनिमत खालामदोंमोन बेवहाय जों रायजो राजाजों जों बहुद मोजां गाज्रि जों खोथा सावरायनानै जों बिथांमोननि अनसायनाय मोनदोंमोन दिनै बिथांमोनाबो जोंखौ माने आजावना लादोंमोन एक्सेप्टबो खालामदोंमोन नाथाय दिनै जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंखौहाय लामा ससेयाव दाउसा मावरिया बायदि जोंखौ दलनिफ्राय नागारनो जोंखौ बायद' खालामदों जों गोसो गैयामोन दलनिफ्राय नागारनो जोंहा गोसो दंमोन जों दलाव थानानै जों मावनो होननानै नाथाय जोंखौ बायद'थामूलक जोंखौ दलनिफ्राय नागारनो थाखाय जोंखौ बिथांमोना बायद' खालामदों जों बेखौ बुंगोन मानो होनब्ला जोंनि बेयाव साफ्रोमबो जोंनि APBनि दोलोनि सोद्रोमाफ्रा गोसोआव जोबोद गाबखांनाय मोनदों जों बेखौ बुंनानै फोजोबनो हाया जों बिनिखायनो जोंखौ जुदि डिप्राइभ खालामदोंबा जों APB दोलोनिफ्राय नङाब्लाबो आं निर्दलीयबाबो आं गेलेनो आं राजि आरो आं बेनि
गेजेरजों आं रायजो राजाखौबो बुंगोन जे जोङो थांनाय जायफोरनाखि दोलोफ्रा पलिटिकेल हान्जाफ्रा जोंनि ओनसोलाव जेरै जेबायदि डेभेलपमेन्ट जानांगौ बेखौ लाबोनो हायाखै जों बेखौ लाबोनांगौनि बेलायाव जों बहुत खोथा बुंबोदोंमोन दिनै नाथाय जों लामा ससेयावनो जुदि नैबे दोलोआबो दिनै टिकेटनि बेलायावनो जोंखौ जुदि गोदाव सोराव खालामनो हायोब्ला होमबा जों साननो हायो जे बे एपिबि दोलोआबो फैगौ गभर्नमेन्ट बानायोब्ला जोंनि ओनसोलखौ नायनाय नङा होननानै जों मोनदांदों मानो होनबा थांनाय समफोराव माखासे दोलोफोरनि कर्मकर्ताफ्राबो दिनै डिप्राइभ जानानै दं ओनसोल हिसाबैनो जोंनि डेभेलपमेन्टनि सायावबो जों डिप्राइभ जानानै दं बेराफारसेनिफ्रायनो जोंखौ नासयनायखौ जों मोनदांदों आरो दिनैबो जोङो ससेयावनो जों ओनसोलखौ जोङो खुनु दिन ओंखारफेरै मानसिबाबो जों ओंखारनानै जोङो रायजो राजाजों थांनानै जों जिरायहैनायाव मोजां गाज्रि खोथा सावरायलायनायाव जोङो दिनै मोजां अनसायनाय मोनदोंमोन जे जों सानदोंमोन बिनि थ्रुयै जों मोजां माबा मोनसे एपिबिनि थ्रुयै माबा मोनसे मोजां लाबोनो हासिगोन होनना सानदोंमोन नाथाय जों जा नुबाय बेवहाय जों लामा ससेयावनो जोङो दिनै जोंनि सायाव गाद्दारि बेबहारखौ जों नुदों बेवहाय दिनै इनसार्ज हिसाबै जोंनियावहाय फाथायहरदोंमोन इनसार्जफ्राबो फैनानै दिनै उइदाउट कनसार्न जोंनि ब्लक प्रेसिडेन्ट ब्लक सेक्रेटारि बिनि कनसार्न लायालासे दिनै सोरबा सासे केन्डिडेट जेरै दिलबार हुसेन होननाय बिथां केन्डिडेट बिथांनि एंगेलजों बिथांनिफ्राय एसे एनै खरसा लानानै बिथांनि जानानै भाषा बुंनायखौ जों नुदों आरो बिथांनि जानानै जों प्राइमारिखौ जोंनि बे टिमानो जोंनि प्राइमारिखौ जों टटेल दाजोबदों बुथखौबो जोंनि बे टिमानो दाजोबदों दिनै बिनि बे टिमाव थानायखिनि दानायावबो जोंखौहाय जोंनि खामानि मावाखै होननानै सोरबा सासे सानैखौ लांनानै उल्था खालामहैजोबदों जोंनि बेफोरबायदि दुखुनांथाव जे जोंनि रिपर्ट हरनाया दिनै जोंनि थाखाय बहुद दुर्भाग्यजनक आरो जों दिनै जों हिसाब मोनदोंमोन बे गुमायावहाय दिनै टटेल 12 जनसो जोंनाव माइनरिटि केन्डिडेट जानो थांगासिनो दं टटेल बाव 63,000 सामथिं भटार्स दं बिनि मादाव 28,000 सामथिं माबा दङ जोंनाव मुस्लिम भटार्स दं आरो अन्यान्य जोंनाव बयनो 34सो जोंनावहाय भटार्सफोर दं बे हिसाबै दिनै बिभिन्न दोलोफ्राबो दिनै माइनरिटिनिफ्रायनो दिनै केन्डिडेटखौ बावहाय फसंदों आरो थिग जोंबो बेखायनो जों मोनसे मोजां सुबिदाखौ नुहुरदोंमोन बिभिन्न दलनिफ्रायनो जुदि बाव माइनरिटिनिफ्राय गसंबायब्ला होमबा एपिबिनिफ्राय जों जुदि बर' केन्डिडेट हरनो हायोब्ला जों बाव निस्सय देरहानो हायो आरो प्लास जों रायजो राजाजों जेबायदि जोङो शेयार खालामदों जोंनि ओनसोलनि डेभेलपमेन्टनि जायैनि सायाव जोंनि ओनसोलनि नासयजानायनि सायाव रायज्लायनायाव बिथांमोनाबो बहुद आग्रह जादोंमोन थिगैनो जोंनि ओनसोलनि जोंनि केन्डिडेट मोनगोन हिसाबै बिथांमोना बहुत आसा खालामदोंमोन दिनै बिथांमोनखौबो आङो खावलायहरगोन रायजो राजा जोंनि गुमा ओनसोलनिखौ नोंथांमोना निराशा दाजा नोंथांमोननि थाखाय आं दं आं दासिमबो आङो रेडि आंनि गोसोआ गोरा आङो थैब्लाबो नासयजाब्लाबो आं गावखौहाय माब्लाबाबो लोरबां लायाखै आरो आंजों लोगोसे आंनि कर्मकर्ता आंजों लोगोसे आंनि लिडारफोराबो गासैबो गोरायैनो दङ जों स्ट्रं दं जों जेरैबो मावगोन जोंनि प्राइमारि बुथ गासैबो स्ट्रं दं जों निर्दलीय हिसाबैबाबो जोङो जेरैबाबो जों गेलेनानै देरहागोन जों बिथांमोननो जबाब होगोन जों गुमा ब्लकजों लोगोसे जों मोनफ्रोमबो प्राइमारि आरो प्लास बुथ गासैनिबो इनफरमेसन जानायनाय जाबाय जों हठात जोङो प्रग्राम लानो गोनां जानायखाय सर्ट टाइमनि बेलायाव जों मानसिखौ जों कालेक्ट खालामजोबनो हायाखै गासैबो मानसिफ्रा जोंजोंहाय कनसार्नाव दङ आरो बिसोर जोंनि आखाइजोंनो दाजाखानाय हिसाबै जों बिथांमोना अल इन अल जानानै दं दिनै एपिबि हिसाबै दिनै जोंखौ जेबायदि कार्यकलाप खालामदों जोंखौ गाबोन गभर्नमेन्टआव फैयोबा बिसोर जोंखौ नाफ्रेट खालामैनि खुनु खोथा गैया दिनै जुदि जोंखौ लामा ससेयावनो जोंनि खोथाफ्रा जुदि सोलिखायाबा गाबोन समफोर गभर्नमेन्ट जानायनि उनाव बिसोर जोंखौ नायगोन होननानै जों बाव मिजिंथिनो हाया मानो होनबा बे जोंनि एपिबि बे दोलोआ जोंखौ जिन्दगि जोंखौ साक्सेस खालामनो हानाय नङा जों बेखौ जों नुनो मोन्दों आरोखि एपिबि हिसाबै बेवहाय दा बेसेभाग जोंनि दैदेनगिरिफोरनि रायलायनायाव बिसोर बाव माइनरिटिखौनो बसायहरनायनि प्लान लादों बेवहाय जों बेखौबो बुजिनो हायो बेवहाय जुदि माइनरिटिखौ जुदि बसायहरनो नागिरदोंब्ला जोङो अंकआ केलकुलेसना बोरै बानायदों जों बेखौसो सानदों अंकआ बोरै बानायदों बेवहाय दिनैहाय गासैबो केन्डिडेटआनो जुदि माइनरिटि जाजोबोब्ला बेवहाय दिनै बिजेपिनिफ्राय सिंगेल केन्डिडेट जानो थांगासिनो दं हिन्दु केन्डिडेट होनबा बिथाङाथ' देरहाखागोन बिथाङाथ' देरहाहैखागोन दा बेखायनो जोंबो नागाराखै जों गसंथागोन बिथांमोननि साननायजों जोंनि साननायजों मिलाया बिथांमोना हय माबा मोनसे एडजास्टिं जादों जानांगौ सिङाव जोंनि साननायाव जों बेखौ मोनदांनो हायो मानो होनबा बिथांमोना हयथ' बबेबा सिट शेयारिं सिङाव आन्दोआव दं होननानै जों सानो हयथ' माबा मोनसे बे जोंनि समस्थिखौ
सारेन्डार जानायखौ जों नुदों एपिबि दोलोनिफ्राय।